এতিয়া বিশ্বজিৎ দৈমাৰীৰ বিৰুদ্ধে এইবিলাক বদনাম ওলোৱাটো CMে বিচাৰিছে। কেলে বিচাৰিছে CMে? কাৰণ বিশ্বজিৎ দৈমাৰীয়ে এতিয়া তেওঁ মন্ত্ৰিত্ব বিচাৰিছে। CMৰ বিশ্বজিৎ দৈমাৰীক মন্ত্ৰী দিবলৈ মন নাই। মন্ত্ৰী দিবলৈ মন নাই কাৰণে ৰঞ্জিত দাসৰ জৰিয়তে খুব সুপৰিকল্পিতভাৱে এতিয়া তেওঁৰ কেলেংকাৰীবিলাক উলিয়াই দিছে। সদায় এনেকুৱা পাৱাৰ চেঞ্জ হোৱাৰ সময়ত সদায় এনেকুৱা ধৰণৰ ঘটনাবিলাক ঘটে। কিন্তু যদি বিশ্বজিৎ দৈমাৰীয়ে মনে মনে বহি থাকিলেহেঁতেন মোক একো নালাগে বুলি, তেতিয়াহ'লে তেওঁৰ এইবিলাক বদনাম এতিয়াও নোলালেহেঁতেন। खुलुमबाय आरोबाव फिथांखिब्ल YouTube चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो दिनैनि फुंबिलिनि गोजोननाय जासिहरग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन दिनै जों गोसोनि साननायफोरखौहाय शेयार खालामलायनो थाखाय आङो गिबिसिनथारावहाय नैबे बिश्वजित दैमारी सारनि सायावहाय फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों। नैथियावहाय रायजो राजा नोंथांमोन जोङो नैबे NDB फराम एक्स NDB फरामनिफ्राय इउनाइटेड एक्स NDB फरामनिफ्राय जोङो माखासे भिडिअखौ ससे खोनासंगोन। बेनि उनावहाय आं भिडिअनि सायाव माखासे बाथ्राखौ बुंनाय जागोन। लोगोसे रायजो राजा नोंथांमोन जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय BPF पार्टिया मा अबस्था जानो थांगासिनो दङ बेनि सायावबो जों सावरायलायगोन रायजोफोर। बे समाव रायजो राजा नोंथांमोना सावगारिखौ नाय। नोंथांमोना नुदों सावगारिखौ ना मा अबस्था जागासिनो दङ। दिनैहाय बर'फोरनिफ्राय नायल' जाल' सासेल' आयेन आफादावहाय जिरायनो मोननाय बिश्वजित दैमारी सारनि सायावहाय आसाम सरकारा दिनैहाय माबायदि नोजोर होदों? थारैनो नेवसिदों नामा? रायजो राजा नोंथांमोन जेब्लानाखि बिथाङा आयेन आफादावहाय आसाम लेजिस्लेटिभ एसेम्ब्लिनि मासिगिरिमोन, बे समावहाय बर' हारिनि सायावहाय बिथाङा बारा गोसो होनाय जोङो नुवाखैमोन। नाथाय दिनै जोङो नुनो मोनदों रायजोफोर BPF पार्टिनि देरहानायनि उनावहाय बिश्वजित दैमारी सारा BJP पार्टिनिफ्राय मन्त्रि मोनथावना बिथाङा बे अबस्थायाव फैबायमोन। नाथाय बेखौहाय दिनैनि समावहाय आसाम सरकारा मन्त्रि बिबान रानबावनायनि सिगांनो बिश्वजित दैमारी सारखौहाय दिनाय खालामनाय एबा नेवसिनाय बेफोरबायदि जोङो थासारिखौहाय ससियेल मिडियायाव नुगासिनो दङ। रायजोफोर आं सिगांनिफ्रायनो बुंबोखानायखा, आसामनि चिफ मिनिस्टार आसाम सरकारा जों बर' हारिनि सायावहाय माब्लाबाबो जोंनि बर'नि जौगानाय आरो बर' हारिनि सेपारेट स्टेट जानायखौहाय लुबैया। बेखौ आं सिगांनिफ्रायनो बुंबोखानायखा। बर' जातिखौहाय बयनिफ्रायबो गाज्रिसिन नोजोर होग्रा होननानै बुङोब्ला सारा भारत आरो आसामावनो। मिथिबाय दा? दा भारत सरकाराबो दिनैहाय बेबायदिनो नोजोर होनाय जोङो नुदों। आसाम सरकारा जोंनि बर' जातिखौहाय नेग्लेक्ट खालामनो नागिरनाय जोङो नुगासिनो दङ रायजोफोर। मिथिबाय? जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय थांनाय 5 बोसोरनि गेजेरावहाय गोबां हारिनि थाखाय खामानि मावनायखौ नुनानै आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हेमन्त बिश्व शर्मा सारा जोंखौ नासयफिननो नागिरनाय जोङो नुदों। मिथिबाय रायजो राजा नोंथांमोना मोनजानानै मोनलोंनानै आराम फ्रियावनो थाखा मोननानैहाय नोंथांमोना रंजादों। नाथाय जोंनि बर' हारिया माबायदि अबस्था जानो थांगासिनो दङ बेखौहाय नोंसोर मिथियाखै। जोंखौ नासयनो लामा लादोंसै हारसाफ्रा। मिथिबायना? दानिया फैदो खोनासं रायजो राजा नोंथांमोन इउनाइटेड फराम एक्स NDBनिफ्राय मा खोथा बुंदों। एक्चुअली बिथांमोना जिहेतु जोंनि बनगाव समस्थियावनो जादों, बिथांमोननि डिस्ट्रिक्टनि रिसाफोर प्रग्रामा। थ' बिथांमोना आंखौ बेहाय आलासि हिसाबै लेंहरदों। आं नुजाफैनो मोनदों। नुजाफैनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों गावखौनो गाव। गोबांथार समस्या थाबाय बिथांमोनाव, जिहेतु बर' जाथिनि मोनसे समनि गोख्रों आन्दलनकारि, गोबाव सम 29 बोसोर आन्दलन खालामना फैनाय। थ' बिथांमोना दिनैसिमबो सोरबा जेल सिङाव दङ। बिथांमोननिनो फाउन्डार मानगोनां बिदा गेदेर रन्जन दैमारि दिनैसिम जेल जानानै दं, कारागन्द जानानै दङ। बिथांमोननि सिन्ताधाराया जोबोद मोजां आरो थांखिया जोबोद मोजां, जाहाथे जोङो जिहेतु आन्दलनकारि जाबाय,
जोंनि थाखाय मोनसे रिहेबिलिटेसन जिनिसा जोंनाव थानांगौ बिथांमोना बेखौ खावलायदों जोंनि बिटिसि सरकारनिफ्राय आरो बेखौ बे मेसेजखौ आङो निस्सय हाग्रामा सारनो आं हैखागोन आरो बिथांमोननि साननाय बिथांमोननि थांखिया जाफुंसारनांगौ मानो खाफालाव आखाइ होनानै सिन्था खालामबाय थादो दाना मिथिबायना रन्जन दैमारि सारनि सोमोन्दै हाग्रामा महिलारिया मावनायखौथ' बारहो खौरांखौनो दिनैसिमबो फंसेबो बुङाखै इउपिपिएल जेननायनिफ्राय लानानै एनडिएफबिनि सोमोन्दै बिपिएफ पार्टिनि खुगायावहाय दासिमबो फंसेबो राव ओंखाराखै दा बेनिखायनो आङो इउनाइटेड एक्स एनडिएफबि फराम आदामोनखौहाय नोंथांमोनखौहाय फंनैसो सोंखारिनो सानदों नोंथांमोना सरकारखौ सिनायनो रोङा गाव गावनि उदै सुफुंनोहाय मोननैनि थाखाय नोंथांमोना दिनैहाय अलखदाव गोग्लैनो थांगासिनो दङ जाफुङा नोंथांमोननि साननाया जेरै सिमां नुदों बे सिमाङैनो थागोन नाय नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला माबायदि सरकारखौहाय सापर्ट खालामोब्ला जेलाव जोबनानै दोनजानाय एनडिएफबिफ्रा रेहाय मोनगोन आरो बर' जाथिया रेहाय जागोन बेखौहाय नोंथांमोना साननो रोङाखै नोंथांमोना जाहैबाय गाव गावबागावनि उदै आरो गावबागाव अहंखार गोसो लानानैहाय सोलिनायनि थाखाय दिनैहाय बेबायदि थासारिया सोमजिदों जेब्लासिमहालागै बर' जातिनि दैदेनगिरि लिडार्सफोर आरो बर' जातिनि रायजो राजाफ्रा खौसे जाया अब्लासिमहालागै रन्जन दैमारि साराबो गवा आरो बड'लेण्डआबो जाया मिथिबायना रायजोफोर दिनै बड'लेण्ड जानायखौथ' बारहो बड'लेण्ड जानायखौहाय बड'लेण्डनि दानि बिटिआरनि जे डेभेलप जानो थांगासिनो दङ बेखौ नासयनो नागिरनायसो जों नुगासिनो दङ नासयगोन नायलांबाय था नोंथांमोना नंखाय नंदोंब्ला आसाम सरकारा बिटिसि आवहाय डेभेलपमेन्टनि थाखाय इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्टनि थाखाय पेकेज जासिनानै गालांदोंमोन बेखौबो मोननाय नङा मिथिबाय रायजो राजा नोंथांमोन दा नोंथांमोननि साननायासो मा आं मिथिया नाथाय आङो नुहुरगासिनो दङ दे इउनाइटेड फराम एक्स एनडिएफबि बिथांमोना बिपिएफखौ मोजां मोननानै बिपिएफजों हाबफानानै रन्जन दैमारि सारखौहाय बख'नो थाखाय बिथांमोना बुंदों आरो हाग्रामा महिलारियाबो बुंदों रन्जन दैमारि सारखौ आं पावाराव फैयोब्लानो बख'नानै होगोन होननानैहाय दा बे खोथाखौहाय खोनासंनानै फोथायनानैनो इउनाइटेड एक्स एनडिएफबि फरामा हाग्रामा महिलारिजों थाफानानैहाय मदद खालामदों आरो लोगोसे बे मा होननानै बुङो एपिबि पार्टिनिनो आफादगिरि अनजालि दैमारि मेडामाबो बे बिपिएफ पार्टिखौनो सापर्ट खालामदों डाइरेक्टलि नोंथांमोना नुवाखै नाथाय इनडाइरेक्टलि अनजालि दैमारि मेडामा बिपिएफ पार्टिखौ सापर्ट खालामदों प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ बिसोरो मोजां मोनाखै गुबुन सरकारखौहाय बिसोरो मोजां मोनाखै हाग्रामा महिलारिनि अनगा जोंनि बर' रायजो राजाफ्रा रावखौबो सायख'वाखै ना रन्जन दैमारि सारखौ ना प्रमद बर'खौ ना सोरखौबा रावखौबो सायख'वाखै बेनि थाखायनो दिनै बर' जातिया जोबस्रांनायनि लामायावबो फैगासिनो दङ होननानैसो आं सानो रायजोफोर नोंथांमोना नुखादों आसामनि चिफ मिनिस्टारा मा मावनो थांगासिनो दङ दिनै बिस्वजित दैमारि सार बायदिया नेवसि जानाय जोङो नुनो मोनदों जुदि नेवसियाखैमोनब्ला मानो बिथांनि थिसननाय साख्रि 16 जन सुबुंखौहाय एरख'खो रायजोफोर दिनै बेनिखायनो आं सानबाय थादों मिस्टार महिलारियानो जोंनि बर' जातिखौहाय फोजोबस्रांगोन जाति हिसाबै नङा मानसि हिसाबै नङा गोहो आरो पावार हिसाबैसो जों बर' जातिया जोबस्रांगोन रायजोफोर नायलांबाय था नोंथांमोना आंनि बुंनायखौहाय नंखाय नंदोंब्ला नोंथांमोना नोजोर होलांबाय था आं बुंनाया नंखायना नंगौ आरो नुबोबायबो थाखादों रन्जन दैमारि सारखौहाय आङो बुंगासिनो दंखायो सिगांनिफ्रायनो इउपिपिएल पार्टिनि समावहाय हियारिंआबो खाथै जाबाय थाखादोंमोन बख'नायनि लामायाबो गेवबोबाय थाखादोंमोन नाथाय रायजो राजाया रावबो सापर्ट गैया मिथिबायना एनडिएफबि फाउन्डार रन्जन दैमारि सारखौ बख'नो थाखाय रायजो राजाया सासेबो सापर्ट गैया बांसिनानो
बेनिखायनो रन्जन दैमारि सारा जेलनिफ्राय गवाखै आरो गवा मिथिबाय दा सा साज्रांजा बुंनानै लाब गैया रायजोफोर स' अब्ला गोजोन्थों भिडिअ'आबो बेसेखिनियानोमोन जायफ्रा आंनि भिडिअ'खौ जोबजासे नायबाय बर' हारि जै जाथों जै बर' हारिनि